खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय बावहरबाय आरो दिनै बैसागुनिबो बयखौबो खुलुमनाय बावहरबाय दिनैनि भिडिअआ बेनो जागोन बैसागुआव आं मा माने दा एसे प्रिपारेसन खालामनो नागिरदों आरो सानावथ' जानाय जायासै नै दा बेलासिनानैसो मोनायाव जानो नागिरबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि भिडिअखौ आरो जोबजासिम नाय प्लिज आरो जायफ्रा नोंथांमोनहा आंनि बे चेनेलखौ सब्सक्राइब खालामाखै प्लिज खालामनानै हो लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला आरो कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि भिडिअ नायनो लुबैयो आं हाजासे गावनिफ्राय ट्राइ खालामगोन आंथ' बेखौ बुंबोबाय थाखायो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना आं बिदिनो थारमाने एसे बैसागुनि नामै मारै संनानै जायो आं बेखौनो एसे देखायनो नागिरदों माखासे बुस्थुफोरखौ मोनजोबाबो जानो हागौ खिन्थु आं जा मोनदों आं बेजोंनो माने एसे बैसागुखौ सेलेब्रेट खालामनो नागिरदों आरो बे सेलेब्रेट खालामनायनिनो आं मोनसे फिसा भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय फैदो दानिया जागायदो एसे मैगं बासिनि आयौ र' नोंथांमोननि देखायनो आंनाव मा दङ मा मैगं दं जाखो बे जाहैबाय गासैबो हाग्रानि मैगं हाग्रानि गोजा बियो आरो आंथ' नामफोरखौ मिन्थिजोबा जाहैबाय नैबे निम खोमा औ निम बिलाइ दङ जायखिया माबा माबि दङ आरो बेखौ दा गोखा गोखैनि थाखाय सायनोसै आङो आं गिनोबो ओंखारो दे सिङाव माबाफोर एम्फौफोर थागोन खोमा गुवाहाटियाव मा मोनो मा मोना सोब माने मैगंखौनो मोनजोबो हाजोबो दंना हाजोनिफ्राय लाबोयो गामिनि बे हाजोनि माबाफ्रा बर'फोरबो फानफैयो दावहाफोर फानफैयो नैबे दाङा खोमालै ना नैबे दाङा नामाथाय दाङा र' आं मोनसे देखायजोबनि मा दङ दाङा आं मिथिनायखौ ओमफ्राय नैबे दाङा नङा नालाय आं मिथिला नैबे माबानि नैबे इलायचि होनो ना मा होनो बेथ' जेनेबा थालिर फस्ला जाहैबाय नैबेखौ आं मिथिला बेफोरखौथ' हाग्रायाव नुलाबायो आङो मिथिला नैबेखौ जारिफ्रावबो होयो जारि होनो ना मायो बे जारि खोमा ओमफ्राय दङ माबा माबि दंसोयो माबा माबि दंसोगारो आं माखौ सायजेननोसो जाबाय आं बिलायलांबावो आं साबाय थानोसै बिदिब्ला नायलांबाय थानोसै आं माबा माबिसो खाजानो गिबायलै गियो एम्फौ थाजानो गियो दङ दानिया माखौ सायनो खान्थाल दङ खान्थाल बावदोंसो बैसागु बोथोरा सफैलायबाय आं रोङा दे बैसागुआ आं लांदां खिफ्रांगासिनो दङ एम्फौ थानाय बायदि मोनदों मा गान दंमोनलाय बैसागुनि फैहाय लोगोफोरखौहाय लोगो बैसागु गान मोनसे खोन्थाबाय दे ओइ निम्फुआ Hey, luar tuh mana ini? Mami, nabi sabu nang aku nama lupa. Kamu nama yang beda tapi yang. Oh, dengar. Cipi benda kayu nama. Dong kemana ya? Cipi benda dong kemana? Oh, dengar. Cipi benda dong orang kayaknya sih mereka mau nambah hari dong. Angin sih sonde masih kalau main benda sih kuba. बेन्दोंबो दङ मिक्स माने गोखा गोखै जानांगौ नालाय ओमफ्राय गासैबो माने मिक्स थाजोबो आरोना
एसे बेसेबांबा आइटेम जानांगौ जाहैदों आं मोजांबो मिथिला जायखिजाया जानो नागिरबाय आङो मिक्स खालाम जारि दं माखासेखौथ' नामफोरखौ मिथिला आङो मिन्थियो इलायचि ना मा होनो इलायचि ओमफ्राय माबा नैबे एलासि दं ओमफ्राय खिफि बेन्दों दङ ओमफ्राय माबा दङ माबाबो दङ मा होनो बेखौ नैबे मा होनो बेखौ हाग्रायाव थाग्राया मा होनो ओरै खुंखे आरो मा होनोमोनलाय बिबारबो लायो मा होनोमोनलाय नैबे बिदि जाबसो मा होनोमोनलाय रे फैसा गैया मा होनोमोनलाय नैबे मा होनोमोनलाय दिंखिया दिंखियाखौनो बावदों दिंखिया दङ ओमफ्राय पुदिना दङ हाग्रानि मैगं जानोसै दिनै बहुत बोसोरनि उनाव थांनाय बोसोरावबो मोनजायाखैमोन आङो गोखा गोखै एबार जासिगोन आरो एबार थांनाय बोसोरावथ' बहा मोनजानो लकडाउन जानानै होदोंमोन ना आरो दाथ' आरो नै लकडाउनसो माबा जाहां जानानै दंबावो ना माबा कर'नायानो बारायगासिनोसो ओइ लुवारा नंमारगौ नै नंमारगौ आं बे जिनिसखौ ओरैबायदि गियोना नाम खोनाबानो आंनाव बानाय बायदि मोनजोबो आङो आयौ मानो बिदिथाय आङो मा होनो गोदोबो माने शुटफोर लाबा आङो एखेबारे हाग्राखौ सोंखायोमोन आरो हाग्रायाव शुट लानांगौबा आं थाङा होननानै केन्सेल खालामखायोमोन आङो आरो आंनि मोनसे मुभि नुदोंना सिमां ना मोगथां बाहाय माइ गायनाय दङ ओरैबायदि गाबदों आङो आयौ खिन्थु बाहाय जेबो गैयामोन माइ गायग्रा फिल्डआव आरोना बिसोर फुरा माबा खालामजोबनानै होदोंमोन आरोना जेबो गैयामोन बाहाय खिन्थु आं ओरैबायदि गाबदों बावहाय आयौ खम मिनिदों आमाइमोनहा बे प्रडिउसारमोनहा मा बे जारि धोरोम माने सोरनाबा गन्थंनिफ्राय थै ओंखारग्रा माबा थायोना बेमार ना मा होनना बुङो खायसेनियाव बेखौ लानानै बेनि बिदैखौ सेबनानै गन्थं गायो आंखौ थगायनाय आंनि गावहा सायनांबाय दाना सायदे आं सामब्राम जिरनोसै ओमफ्राय नै बेखौथ' मिन्थिखागोन खैजिमा बाथोन लायनो खैजिमा बिदैखौथ' आङो गोसोआव माने गैफेरा आङो जादोंना जायाखै आं जायाखै होननानैसो मिन्थियो खिन्थु उन्दैफ्राव मिन्थिला हाननाय बायदि मोन्दोंमोन आं खिन्थु उन्दैयाव न'आवहाय खिन्थु आं जायाखैमोन खोमा ने गोसोआव गैला आं खिन्थु नै दा दिनै आं जासिगोन आरो बैसागुनि नामाव थारमाने बे मैगं बायबाय थानायावनो माने फाननाय नुनो हाबाय बैसागुनि नामाव एसे जानोसै साननानै जानाय नायनोसै ओरैनोथ' माबायदि एवो मिथिला खिन्थु सोंदोंमोन आङो जेबो होनाङानो ओरैनो थावजों एवबानो जायो नायनोसै जानाय नायनोसै दिनै ओमफ्राय आं हालदैखौ होथ'वाखै दा होनोसै आरोना बुरजाहाय बेदरानो नङा मेजेमसो जानो लुगैदों आं एसे आं खिन्थु एवफेराखै दे बिदि गोखा गोखैजों दिनै फार्स्ट टाइम एवनोसै गोखा गोखैखौ गोखा गोखैखौ मा खालामनांगौ जायो बेखौ आं मिथिला खिन्थु जायो होननानै जेनेबा मानसिफोरा बैसागुआव बेबायदि गोखा गोखै जायो बाट आं बिनि रिजनखौ बारा मिथिया आरो मानि थाखाय जायो मा खालामनांगौ जायो आरो खैथा आइटेम जायो आं बेखौ बागुरुम्बा हायनागुनिला रंजा बाजा बागुरुम्बा उन्दैयाव मोसादोंमोन खोमा बे गानखौ एसे गोसोआव ओमफ्राय बेलेग बैसागु गान बारा रोंला गोखा गोखैखौ होनोसै जादोंना जायाखैथाय रायजोफोर आंना बेदर एवनाया माने बेदर एवनायाथ' आंना गोथावानो जायो दे जाद्रायबो जाया
Yang tu jenis first time aku kena dia mana gitu. Bangkai tu cuma mana? Kau jauh sini mungkin kau boleh. 샤워를 하든지. 그런데 세대면서 아루 돌링 가능하구나. 아루 왕이 favorite. 아루 ghiền bên đây sao nào? Alu đây rồi phải sẽ khẩn trương bên ra bài comment đâu. Mày nhìn bạn đi thắp hay giả này đây tôi thấy cái kinh khổ ăn một giải muốn chỉ được bài được kinh chưa? Paham dah. Dah list now lah. Gan khuna lubaidoंमोन बैसागुनि खिन्थु मिन्थिला रोंला बैसागु गानखौनो खननो लुबैदोंमोन आं बिरादनो रोंला मा गान खननांगौ दे मा गान दङ मा गान दंलै गानाथ' मेरला दं खिन्थु फैयाखै माने रोंखायाबो नालाय बैसागु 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 ओमफ्राय जेबो रोंखाया बेदराबो जागासिनो खोमा बिदैखौ एसे जानो हाबावनोसै बिदिनो नांगौ जागासिनो दङ आंनि मिथियाखै आंथ' नै माने बिराद जायो आङो मा फानलु होनो फानलु बग्रा फानलु राजा जेबो गैया दे जोंना बे मोनैयानो आइटेमा माने बेलेग जादेरनो बादों आरोना मा होनो बे गोखा गोखै अमा बेदर आरो जोंहा नै एवनाय आरो आंना मोनसे हेल्थ गाज्रि बे जाहैबाय बिराद संख्रि जायो जानोसै जोङो बिदिबा खालामसै ना Happy बैसागु Happy बैसागु to you all. गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय बावहरबाय एसे खाथो खाथो खिन्थु गोथाव बे अमाया टेस्टि जादों सिगांसो जाबाय आङो जोबोद गोथाव 그거는 나도 그거나. 그래 돼. 그리고 그지마. 어? 그토. Mình lấy được thử nó nhưng tôi chọn không ra với mà là cái gì mà gì lu pernah udah mana nak pilih sudah punya cái tôi mình béo rồi đó ăn luôn xong chứ nó sao vậy ăn không ăn không đấy không là xong rồi đó ăn luôn
गोथावलै मोनजोबखाबाय आङो जाबावनोसै लादेरबावनोसै सासेना नै जानाया ससेल' जादों बेबो आरो सोर सोर फानलु राजानि फेन थारमाने सोर सोर फानलु राजाखौ गोथाव मोनो आंनो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय आरोना जाय थाइनै जानो हायो दिनाव माने बोथिसे ओंखामजों जाय थाइनै जानो हायो आंनो कमेन्ट हरबानो जाबाय जाय जानो हाया बेबो कमेन्ट हरबानो जाबाय आं हाया ना आरो जाय चेलेन्ज खालामनो गोसो हरगोन आरो सोरबा जुदि फानलु राजा मोजां मोनग्राफ्रा आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो जायफोर मोजां मोना बिसोरबो लाइक खालाम शेयार खालाम आरो मोजां कमेन्ट हरबानो जाबाय आरोना गाज्रि दाहर मोजां हर गोसोखौ मोजां मोनो आरो आं रिप्लाइ होनो नाजागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो खेबसेबाव बयनिसिमबो हेपि बैसागु